खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 22 जानुवारि 2023 बारायजाबाय रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। चिरां डिस्ट्रिक्टआव गोथै सह बोखांनो हादों। चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनी ओनसोलनि सिङाव थानाय दालुनि दैमा दलापुराव सासे मानसिनि हारा एबा बेगें बोखांनो हादों। गिबियावनो गोथै सहखौ लकेलनि मानसिफोरा नुनो मोननानै रैखाथि हान्जानो खौरां हरनायनि उनाव मानसिनि हाराखौ बोखांनाय जादों आरो बे मानसिखौ आमगुरिनि कालुवा हारिजान होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बिथाङा थांनाय दानथाम सिगांनिफ्रायनो गोमाना दंमोन। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि बुंनाय बाथ्रा आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि बुंनाय बाथ्राजों गोरोबलायाखै। बे बाथ्रायानो जाबाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ लानानै बुंनाय बाथ्रा। प्रमद बर' बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिसोर गावनि मेडिकेल कलेजजों आरएनबि सिभिल हस्पिटालजों सरजाबनाय नङा। आरएनबि सिभिल हस्पिटाला जेराव दं बेयानो थागोन। बेखौ लानानै माखासे सुबुंफोरा ओरैनो सायलागामै सोमावसारलागासिनो दङ। नाथाय जिल्ला बेंगिरिनि बुंनाय बायदिब्ला आसामनि चिफ मिनिस्टारजों सावरायखांनानै आरएनबि सिभिल हस्पिटालखौ मेडिकेल कलेजजों सरजाबनाय जागोन आरो बेनि खामानिया थाबैनो सोलिसिगोन एबा माखासे डिपार्टमेन्टआल' आरएनबिआव सोलिगोन एबा सोलिबाय थाथ'गोन आरो माखासेखौ लाना थांसिगोन होननानै बुंदोंमोन। दा बेखौ साननानै नायोबाथाय बय मोनसेया सैथो बेखौ गोनो गोथो जागासिनो दङ आरो बेखौ माब्ला रोखा खालामगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। नाथाय गोबां रायजोफोरानो बे बाथ्राखौ लानानै गोनो गोथो जानानै दङ। আৰু এই হস্পিটেলটো ক'লৈ নাযায় এনে এটা ইস্যু বনাই কৰি আছে। ৰূপনাথ ব্ৰহ্ম হস্পিটেল ইয়াতে থাকিব, এইটো মানে স্পেচিয়েলিটি ডিষ্ট্ৰিক্ট হস্পিটেল হৈ যাব। এতিয়া গুৱাহাটীত কি জিএমচি আছে বুলি গভৰ্ণমেণ্ট হস্পিটেল নাই নেকি? গুৱাহাটীতো গভৰ্ণমেণ্ট হস্পিটেল আছে। ডিব্ৰুগড়ত মেডিকেল কলেজ আছে বুলি হৈছে বুলি গভৰ্ণমেণ্ট হস্পিটেল নাই নেকি? তাতেওতো গভৰ্ণমেণ্ট হস্পিটেলবিলাক আছে, ডিষ্ট্ৰিক্ট হস্পিটেলবিলাক চিভিল হস্পিটেল চবেই আছে। তো ইয়াত যিটো আন্দোলন কৰিছে এনে আননেচেচাৰী তেখেতসকলে কৰি আছে। ৰূপনাথ ব্ৰহ্ম হস্পিটেলৰ কোনো চেঞ্জ নহয়, এইটো ইয়াতে থাকিব। আৰু মেডিকেল কলেজটো জাষ্ট টু ৰান কিছুমান অলপ এমেলগেমেট কৰি পেলাই কাম কৰিছে, সেইটো আমাৰ কাৰণে ভালেই হ'ব। আৰু ইয়াত ফাৰ্মাচীবিলাকৰ একো ভয় কৰিব লগা নাই, তেখেতসকলে ইয়াতে থাকিব। হয়, যোৱাকালি এই বিষয়ে মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ে ভিডিঅ' কনফাৰেন্স লৈছিলে আৰু আজি অলপ সময় আগতে আমি SOP এখন পাইছোঁ হেল্থ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা। আৰু আমি একেদিন যোৱা 2-4 দিনৰ পৰা বিভিন্ন বিভাগৰ লগত মিটিংছ কৰি থকা হৈছে, যিখিনি সংশ্লিষ্ট বিভাগ আৰু কৰ্তৃপক্ষ আছে। আৰু আজি SOPখন পোৱাৰ পিছত এতিয়া আমাৰ প্লেনিংটো ষ্টাৰ্ট হ'ব যে পৰ্যায়ক্ৰমে আমি কোনকেইটা ডিপাৰ্টমেণ্ট, চাৰ্জিকেলখিনি কেতিয়া, গাইনকলজি ডিপাৰ্টমেণ্ট, নন চাৰ্জিকেল, OPD, IPD কি ধৰণে আমি ছাকচেছিভলি শ্বিফটিং কৰাম সেই প্লেনিংটো আজি আমি কৰিম। আৰু এতিয়া কিছু ডিপাৰ্টমেণ্টছ পেৰেলেলি চলি থাকিব আৰু তাৰে পিছৰ যিখিনি প্লেনিং হ'ব সেইটো স্বাস্থ্য বিভাগৰ লগত আমি বহি পেলাই সেই ডিচিশ্যনটো লোৱা হ'ব। তাৰমানে এতিয়া যিখন SOP আহিছে মোৰ হাতত আছে SOPখন। চ' সেইটোত কিছু ডিপাৰ্টমেণ্ট পেৰেলেলি চলি থাকিব বুলি কৈছে কিছু দিনৰ বাবে, আৰু কিছু ষ্টাফ তাতে দিয়া হ'ব, কিছু ষ্টাফটো হস্পিটেলত মেডিকেল কলেজত অলৰেডি দিয়া আছে, লাইক প্ৰিন্সিপাল দিয়া আছে, তেনেকৈ কিছু ষ্টাফ দিয়া আছে। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव भारत हादरनि 60 सुबुंफोरा अबथिरायै जोखोम जानांगौ जादों। भारत हादरनि धोरोम सिबिग्राफोरखौ लानानै थांनाय गंसे बास गारिया नेपाल आरो भारतनि बर्डार साखाथियाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथायाव गासै 60 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। भारत हादरनि गराखपुर, पिपिगंज आरो शमशेरगंजनिफ्राय गासै 60 सुबुंफोरखौ नेपाल हादरनि त्रिवेणी स्पुननिफ्राय मन्दिर खुलुमखांनानै भारत फारसे लांफिनबाय थानाय समावनो लामा ससेयाव बे जाथाया जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। क'क्राझाराव दुंहाव थासारिया सोमजिगासिनो दङ। क'क्राझारनि आरएनबि सिभिल हस्पिटालखौ लानानै रायजोफोरजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर, बेरेखा हान्जाफोर आरो गोबां आफाद गौथुमफोरा गोख्रों खुद्रि जागासिनो दङ। बेबायदिनो क'क्राझारनि आरएनबि सिभिल फाहामसालिखौ दिदोमै लाखिनांगौनि दाबिजों
क'क्राझार जिल्ला एबसु आरो गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि barnali dekani गेजेरजों गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जै बर' हारिनि।